बिथांमोननि सायावबो समफोर जोङो मिटिं लिंदो निउसनि सायावबो मोनसे थांखि लागोन पार आदार डिएलएड তেওঁলোকক এলাউ কৰিব কৈছে আমি এলাউ কৰিছো কিন্তু যেহেতু সুপ্ৰিম কোৰ্টৰ অৰ্ডাৰটোতে আছে যে তেওঁলোক ইন সাৰ্ভিস হ'ব লাগিব গতিকে ইউডাইছত তেওঁলোকৰ নাম থাকিব লাগিব ইউডাইছটো ৯-১০ৰ পৰাই আৰম্ভ হৈছে আমি ১৭ চনত আমি বিচাৰিছো যে ১৭ চনৰ আগত তেওঁলোক যদি কৰ্মৰত আছিল তেওঁলোক এলিজিবল হিচাপে তেওঁলোকৰ ডকুমেন্ট ভেৰিফিকেশন হ'ব जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै नोंथांमोननि रिक्वेस्ट खालामनाय बायदि आं मोनसे भिडिअखौ बानायबाय बानायनानै लाबाय बेनो जाहैबाय मा NIOS नि केन्डिडेटफोरा एबारनि BTC आवहाय फोरोंगिरियाव मोनगोन ना मोना LP आरो UP जेनेखि टेटआव जायफोर पास जाबाय आरो दा माने टिचार रिक्रुटमेन्ट ओंखारबाय 1000 प्लास आरो बेवहाय माने NIOS फोरनि केन्डिडेटफ्रा दिनै बिराद गोनो गोथो बहुत कनफ्यूजन जाबाय आरो बिथांमोना दिनैसिम बिराद सिन्था आरो बिथांमोना दिनै मोनाब्ला एबार NIOS नि केन्डिडेटफ्रा मोनाबा थैनाया साबसिनसै नांगौबा डकुमेन्टसखौ सावना लाजोबसिगोन आरो नांगौबा थैगोन बेबायदि खोथा आरो बेफोरबायदि गोबां सिन्था मानो होननानै बुङोबा माने बिथांमोना दिनैसिम बिराद माबायाव दङ टेनसनाव दं खारन मानो बिथांमोना गोलावथार बोसोर माने बिथांमोनहा माने प्राइभेट स्कुलाव फोरोंगिरि हिसाबै मावनानै दङ माने मावनायजों लोगोसे बिथांमोना जे टिचार नङाबा जेबो मोननांगौ सुबिदा गैखाला नङा होमबा आरो बिनि सायावनो बिथांमोननि सायाव आं दिनै डिसकासन बिदिखौ होगोन नोंथांमोन आरो नोंथांमोननि सायाव आं बेखौबो रोखा खालामगोन आंबो सासे माने NIOS नि केन्डिडेट सासे आंबो 2010 निफ्रायनो प्राइभेट स्कुलाव मावनाय मानसि 2010 नि फेब्रुवारिनिफ्राय आंबो प्राइभेट स्कुलाव मावनाय मानसि दा आंबो NIOS नि सासे केन्डिडेट मिथिबायना दा आंनि पार्सेन्टआबो 60 प्लास थाङो एबार बिथांमोननि काटअफ लानायाव नायोब्ला आगोलनि जे बिदि काटअफ लादोंमोन बे सिस्टेम सेमनो लायोबा 60.4 थाङो आरो आंबो एबार NIOS नि बिजाथि हिसाबै आंबो दा मोननांगौ सासे बे आरोखि दा मारै मोनगोन बेखौबोथ' नायनांगोन नङा होमबा मारै मोनगोन दा आं नोंथांमोननि गेजेराव क्लियार खालामना होग्रोनोसै सिगाङावनो दिनै आसामल' नङा अल अभार इन्डियायाव नोंथांमोना मिन्थिखाबाय बे केसखौ सोर होआ NIOS केन्डिडेटफोरखौ सोर केस होआ जायफोरनाखि रेगुलार डिलेट आरो बिथांमोनहा BEd लादों बिथांमोनहा केस होदों नङा होमबा माने बिथांमोननि कर्सआ जायाखै माने 18 मान्थआव 2 बोसोर क्लियार जायाखै दा बेखौ लानानै गोबांबार केस सोलिबाय आरो गोबांबार टिचार माने रिक्रुटमेन्ट जाबाय आरो बे रिक्रुटमेन्टआव NIOS फोरखौ जोगारलांबाय थाबाय दा बिनिफ्राय देबार दाना मा जाबाय मा हाइ कर्टनिफ्राय मोनसे नटिस ओंखारबाय मोनसे जाजमेन्ट ओंखारबाय मोनसे बिसारा ओंखारबाय दा मा बिसार ओंखारखो स' बेखौ नोंथांमोननो खिथानो थांगासिनो दं आरो नोंथांमोना मिन्थिखाजोब्बाय बयबो मानोना बयबो इडुकेटेड गोजाखा आनइडुकेटेडआवबो गैया भाई इडुकेटेड गोजा नोंथांमोना थ' नोंथांमोना नि गेजेराव दिनै गोबां गोनो गोथो फैदों आंनावबो फैदों न' डाउट पेरेन्टआव फैदों एसे एनै फैदों दा थेवब्लाबो आं जिखौ मिन्थिगौ क्लियारै बेखौ नोंथांमोननि गेजेराव होनोसै नङा होमबा दा गुवाहाटि हाइकर्टआथ' जाजमेन्ट होखाबाय नङा होमबा बे जाजमेन्ट बायदियैनो नोंथाङा जुदि गोनांथि जानाय गासैबो डकुमेन्टसफोरखौ नोंथाङा जुदि साबमिट होनो हायोब्ला नोंथाङा मोनगोन आरो गासैबो जेरै बिथांमोना दाखालि स्टेटआव नायबाय नङा होमबा स्टेटआव जेरैबायदि बिथांमोना नायदों बिथांमोना हल टिकेटखौबो नायदों दै हल टिकेट नोंथाङा जे मा होननानै बुङो माबा जागोन ना जायाखै 2019 आव मार्चनि गेजेराव नोंथांना कर्सआ जोबगोन ना जोबाखै बेखौ नायनो थाखाय बिथांमोना हल टिकेटबो बिबाय हल टिकेटखौ होदों नो डाउट गोबां मानसिफ्रा होदों आसामावहाय ओमफ्राय रेजिस्ट्रेसन बिदों बिसोरो एडमिसन स्लिप बिदों दा रेजिस्ट्रेसन डिटेल नाय लोगो लोगो गोबां मानसिफ्रा आन्दायदों रेजिस्ट्रेसन डिटेला जाहैबाय मा जेब्लानाखि जों एडमिसन खालामो मोनसे गोलाव गवा होमबा बाहाय बेहाय गासिबो डिटेल दंजोबो आरोखि नों बबे स्कुलाव माला खालामनाय मानाय टाइम डिडाक्सन गासिबो दंजोबो ओमफ्राय एडमिसन कनफार्म मोनसे दङ एडमिसन कनफार्मबो स्लिप दं मोनसे बेखौबो बिथांमोना बिजोब्बाय आरो बिनिफ्राय जयनिं लेटार बिदों एपइन्टमेन्ट लेटार बिदों माइनर्स बिदों SMC निफ्राय लोगोसे सार्टिफाइड मोनसे कपि बिदों स्कुलनिफ्राय एटेन्डेन्स स्लिप बिदों 2017 नि आरो सेलारि स्लिप बिदों 2017 नि नङा होमबा ओमफ्राय बिथांमोना बिबावदों जे डिलेटनि मार्कशिट सार्टिफिकेट बेखौ दा मार्कशिटआ जाहैबाय मा अनलाइनाव दा बिथांमोना आजिखालि अनलाइन जुग नालाय बिथाङा 2019 नि मार्चआव जोबबांना जोबमाराखै बेखौ अनलाइन बुबानो मोनजोबखायो दा मोनजोबखायो नायबानो मोनखागोन जे बिथाङा नंगौ नङा दा सोरनाबा सार्टिफिकेट इसुआ माने आप डाउन जादों आरोखि सोरबा मोनाखै आरो सोरबा मोना सोरबा फारसेनि प्रब्लेमाव थाबोदों बै समावथ' एप्लाइ खालामनाय समाव ग्रेजुवेसना पार्सेन्टआ आबो जादोंमोन नालाय उनावसो बिथांमोना माबा खालामनानै होदों आरोखि बे मोनसे प्रब्लेम जादों दा बे कर्सखौ NIOS फोरनि बिजाथिफ्रा रावबो गोसो होनानै लायाखै
बे मिनिस्ट्रि अफ इन्डियानिफ्राय बे माबा जाखानाय बेखौ बयबो मिथिखागौ आं बेखौ बार बार होनबाय थादों दाना BTC आव मोनगोन ना मोना सेलेक्ट जागोन ना जाया बुहुत कनफिउजन जे डकुमेन्टस भेरिफिकेसनावबो बबेबा टेबोलाव मोजां नायदों होनदों बबेबा टेबोलाव मोजां नायाखै आंबो भेरिफिकेसन जाखांबाय थांनाय 10 तारिखआवहाय आंनाबो 10 तारिखआव जादों दा बे भेरिफिकेसनाव आंनावबो माने नायजोबदों बिथांमोना आंथ' लिरनानै होजोबखादों नैबे एडमिशन स्लिप नैबे जयनिं रिपर्ट नैबे माइ नोट्स नैबे माबा एटेन्डेन्स स्लिप सेलारि स्लिप आं गासिखौबो थख' स्टिक्स मोनसे थायोना गोजा गोथां गोमोआ बेखौ आं सिथाबना होजोबखादों गासिखौबो बे आरो दा मोनगोन ना मोना बेखौनो बुंनो थांगासिनो दङ दा बिनि गेजेरावबो दिनै गोबां बाथ्रा सोलिबाय आरो जायजों रायलायो बेजोंनो बिथांमोना बुङो NIOS नि थाखाय फाइनाल रिजाल्ट गैया दासिमबो बुंनो हाया होननानै अके जुदि बिथांमोना NIOS नि बिजाथिफोरखौ सेलेक्ट खालामनो गोसो गैयाब्ला एडभार्टाइजआव मानो मेनसन खालामा नङा होमबा बिथांमोना एडभार्टाइजआव अलरेडि मेनसन खालामबाय नोंथांमोन सारमोनखौ नोंथांमोनाव खावलायगोन जाय बिथांमोना NIOS नि सारमोन नोंथांखौ आं खावलायदों बिथांमोना अलरेडि एडभार्टाइजमेन्टआव मेनसन खालामखाबाय सेटआवबोथ' लाखाबाय आरो गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय जाजमेन्ट फैखाबाय जुदि बिथांमोना बे डकुमेन्टसफोरखौ होनो हानानैबो जुदि नोंथांमोनखौ सेलेक्सन खालामाखै अब्ला नोंथांमोना केस होनो हागोन ना हाया अधिकार दंना गैया निश्चय दङ अब्ला बिथांमोना गुवाहाटी हाइकर्टनि जाजमेन्टखौ माने नेग्लेक्ट खालामदों जागोन जाया होआब्ला गासैबो डकुमेन्टसफोरखौ होनो हाखानानैबो आरो बेखौ जुदि जयगथा नङा होननानै बिथांमोना जुदि नेग्लेक्ट खालामनानै निउसआ जुदि रेगुलार केन्डिडेटफोरखौल' होयोब्ला बे गुवाहाटी हाइकर्टनि जाजमेन्टखौ बिथांमोना नेग्लेक्ट खालामनाय जाना जाया निउस जाया ना जाया गतिके नोंथांमोना बे गुवाहाटी हाइकर्टनि जुदि नोंथांमोना जुदि रावबो NIOS केन्डिडेटखौ जुदि सेलेक्ट जामाराबा एबार BTC आवहाय नोंथांमोना NIOS नि बै जेनेबा गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय जे जाजमेन्ट ओंखारनाय बे जाजमेन्टखौ लादो प्रिन्ट खालामना लादो आरो बिथांमोना बे एडभार्टाइजआव होनाय माबाखौ लादो एडभार्टाइजमेन्टखौ लादो कपिखौ आरो दाखालि जे भेरिफिकेसनाव एनेक्सार खालामनानै होदों बिथांमोना एनेक्सार D आव नङा होमबा बावहाय बिथांमोना मा होनना बुंदों एडमिशन स्लिप बिदों जयनिं रिपर्ट बिदों नङा होमबा जयनिं रिपर्ट बिदों एपइन्टमेन्ट लेटार बिदों ओमफ्राय बेफोरखौ बे गासैबो होनाय फर्मेटखौ नोंथांमोना रेडि लाखादो आरो बेखौ जाफैया नोंथांमोना हाइकर्टआव केस फाइल खालामफिनबानो जाबाय मानो बिथांमोना मानि थाखाय एसे मोजां हाइकर्टनिफ्राय अर्डार होसेयावबो आरो नोंथांमोनाव गासैबो डकुमेन्टसा रग' थाखासेयावबो मानि थाखाय बिथांमोना नोंथांमोनखौ फेलर खालामदों मानो सेलेक्ट खालामाखै बेनि थाखाय माबा खालामनो हाबाय हाइकर्ट केस होनो हाबाय बे आरो आजिखालि मोनफ्रोमबो माबा केस जाखायो केस जागासिनो आजिखालि गतिके नोंथांमोना इसेबां सिन्था खालामनो नाङा नोंगौ आंबो मालाबा सानफ्लाङो नोंथांमोननि गोबां बाथ्रा खोनानायाव आंबो सानफ्लाङो होनबा सेलेक्ट जानाय नङा नामा आंबो मोननाय नङा नामा फोरोंगिरिखौ आंनावबो बेबायदि टेनसना दङ गैया नङा दङ थेवब्लाबो आं इसेबां सानब्रेयाखै माने आं फोथायनाय दं नोंगौ आं दहाय सिगाङाव मोनसे भिडिअ होनाय जाबाय नङा होमबा बे भिडिअआव फंबाय बर'आ होनदों जे मा NIOS फोरनि थाखाय मिटिं लिंनाय जादों नङा होमबा बे मिटिंआव सावरायगोन डिसिसनखौ लागोन नाथाय दासिमबो लायाखै बेबो रोखा जाखाबाय जों बयबो मिथिखाबाय दा बिथांमोना हयथ' दिनै लागोन मिटिं हयथ' दिनै जाबाय खोमा नो डाउट नङाबा गाबोन जागोन आरो गाबोन नङाबा समफोर जागोन मिटिङा दा बे मिटिंनि गेजेराव बिथांमोना मा डिसिसन लायो बिसो जाहैबाय नङा होमबा बिथांमोना गुवाहाटी हाइकर्टनि जाजमेन्टखौ नेवसिगारो ना एक्सेप्ट खालामनानै लायो बेखौ मोनथिसिगोन जायफ्रा डकुमेन्टस गैया बे आलादा बाथ्रा किन्तु जायफ्रा डकुमेन्टसखौ होनो हादों बिनाय मानिखौ होनो हाजोब्बाय बिथांमोनखौथ' सेलेक्ट खालामथारनांगोन ना आरो बुस्थुआथ' पार्सेन्ट वाइसै सेलेक्ट खालामथारनांगोन दिनै गोबां मानसिफ्रानो बुंबाय थादों बाथ्राया सैथोखा एबार फार्स्ट लिस्टआवनो गोलैगोन होननानै बुङोबा NIOS फोरनि केन्डिडेटफ्रा फार्स्ट लिस्टआवनो गोलैजोबगोन जुदि जेनुइनलि भाबै बिथांमोना जुदि नायोब्ला मानो रेगुलारफोरनि थाखाय बेबो स्पेसियेलि आं बर' मिडियामखौ बुंदों एसामिस मिडियामखौ आं बुंनो थाङा माने एसामिस मिडियामा सिटेटनिफ्राय ओंखारबाय थायो गोदान किन्तु बर' मिडियामावथ' मालाबाबो दिनैसिम टेट खुंफेराखैना दाखालि जेरै BTC आव खुंबाय बेनिफ्राय आरो खुनु टेट खुङाखै आसामावबो टेट खुंफिनाखै होमबा गोजाम पास जानायफोर दंजोबो दा गतिके बेखौ नायनानै जायफोरनाखि पार्सेन्टआ बुरजाखामोन बिथांमोना दाखालि मोनजोबखाजोब्बाय नङा होमबा बिथांमोना मोनखाजोब्बाय 60.14 मोनखाजोब्बाय दा 60 नि गाहायाव दंसै नङा होमबा अब्ला बेवहाय NIOS नि केन्डिडेटफ्रा सोरबा 60 नि प्लास दाबो दङ बिथांमोनहाबो मोनाखै स' बिथांमोना लिस्टआव गोलैजोबगोन एबार गोलैजोबगोन स' गतिके नोंथांमोना इसेबां आथुर दाजासै रिजाल्टखौ नेबादो रिजाल्टखौ माला होमारो आरो स्पेसियेलि मानि थाखाय बिथांमोना नेवसिदों बेखौ लानानै नोंथांमोना हाइकर्टआव केस खालामफिनबानो जाबाय जे गुवाहाटी हाइकर्टनि जाजमेन्ट बे लेखाखौ लानानै आरो एडभार्टाइजमेन्टखौ लानानै आरो दानि भेरिफिकेसनाव बिथांमोना जे एनेक्सार D खालामनानै होदों बेखौ लानानै आरो नोंथांमोना गासैबो टन डकुमेन्टसखौ होनो हाजोबदोंब्ला बेखौ लानानै केस फाइल खालामबानो जाबाय आरो जेबो सिन्था खालामनांगौ गैया आं दहायनो होनखादों आंबो सासे NIOS नि केन्डिडेट
आंबो 2010 निफ्रायनो प्राइभेट स्कुलाव फोरोंदों बे आरो दा आंबो दिनैसिमबो माने बिराद गोसो आंबो सेलेक्सन जागोन एबारनि बिटिसिआव आं बेबायदि बिराद मोनसे आसा दं आरोखि गिनायबो दं मालाबा गोबां बायदिसिना खोनादों आरो सेलेक्ट जामाराबाथ' बोरै जागोन बेबो मोनसे साननाय फैदों दा आंबो नोंथांमोनजों लोगो लाफानो बायद' जागोन आरोखि नोंथांमोनाबो जुदि हाइ कर्ट केस खालामोब्ला बाहाय आंबो नोंथांमोनजों माने मदद होफानो माने बायद' जागोन आरोखि बे आरो मानोना डकुमेन्टसा जोंना बयनाबो क्लियार दंजोबखायो जायफोरनाखि प्राइभेट स्कुलाव मावदों बिथांमोना गासिबो अके जोबा सेलारि स्लिपबो दंजोबो एटेन्डेन्स दङ एडमिसन रेकर्ड दङ एपइन्टमेन्ट लेटार दङ माइनस दङ जयनिं रिपर्ट दङ हो 2019 नि मार्चआव जोबनाया सोरबा अरिजिनेल सार्टिफिकेटआव लिरनाय गैया खिन्थु नोंथांमोना आपल'ड खालामनानै आपल'ड माने डाउनल'ड खालामना नायदो अनलाइनावहाय मोनजोबगोन मार्च 2019 लिरनाय दंखाजोबखायो बे आरो थारमाने आरो बिथांमोना अफिसियेलि बिथांमोना डकुमेन्ट भेरिफिकेसन खालामग्राफ्रा बेखौ नायबाबो जागोन आरोखि ओंखायनो आं खावलायगोन बे भिडिअनि थ्रुयै आं एसे खावलायदेरफानोसै जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर सारखौ आं खावलायगोन बिथाङानो इडुकेसननि इएम हिसाबै सारा बेनि सायाव स्ट्रिक्ट मोनसे इनिसिएटिभ लानांगोन आरो जायफोर बिजाथिफ्रा एनआइअसफोरनि केन्डिडेटफ्रा नांगौ जानाय डकुमेन्टसफोरखौ जेरैबायदि भेरिफिकेसनाव बिनाय बे फरमेट बायदि जायफोरनाखि होनो हादों बेखौनो जेनुइन भाबै सेलेक्ट खालामनांगोन आरो बाय खुनु मोनसे थाखा फैसाजों सेलेक्सन खालामनो मोननाय नङा बेखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायजोबबाय आं दिनैसिमबो प्रमद बर सारनि सायाव बिसास दङ कनफिडेन्स दङ दासिमबो आंनि कम्पिउटार दिनैसिमबो बायाखै सारा जेनुइन भाबै नायगोन आरो जायफोरनाखि डकुमेन्टसखौ होनो हागोन बेखौनो गुवाहाटी हाइकर्टनि अर्डारखौ मान होनानै सेलेक्ट खालामगोन होननानै आं सानो थेंक इउ